हेलो गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। आं दहाय माने फुङाव मोनसे भिडिअ होदोंमोन आरोना। ओमफ्राय आं भिडिअखौ डिलिट खालामनांगौ जाबाय आरोना। माने लोगोफोरा सानैसो कमेन्ट हरदोंमोन आरोना। ओमफ्राय आङो रिप्लाइबो होनो हायासै आरोना। माने आंनि भिडिअआ कपिराइट फैना होदो। बेनिफ्राय आङो बे फुंनि भिडिअ होनायखौ डिलिट खालामनांगौ जाबाय आरोना। लोगोफोरनो माने कमेन्टखौ रिप्लाइ हरनो हायासै आरोना। बेनि थाखाय माने आङो बुंनानै होबाय आरोना मानो थाखाय मानो कमेन्ट हरनो हायासै। आं भिडिअखौबो माने डिलिट खालामनाय जाबाय आरोना। लोगोफोर आं दा भिडिअ खालामाखै आरोना। माने आङो जास्ट बेखिनिखौनो बुंना होननानै माने भिडिअ खालामनाय जाबाय आरोना। माने कपिराइट फैनायनि थाखाय आं डिलिट खालामनांगौ जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय आङो दा भिडिअ खालामथ'वाखै। दायोफोरालागै होनो हानाय आरोना मोनसेसो। लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय। अननानै सापर्ट होदो आरोना। ओमफ्राय बुंनाय देखायनायफोरावथ' गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरोना। नोंथांमोनाबो गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ होगोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय आरोना। लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। जेबो भिडिअ खालामाखै आङो दा। बेनिफ्राय बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे फिन खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जाय नोंथांमोना आंनि भिडिअ बे चेनेलाव गोदान अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामाखैबा अननानै खालामनानै होदो आरोना। लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय माय इउटुब चेनेल फेमिलि।